जौगानायनि जि जारिमिन बे जारिमिना जोबोद जेंना आरो सोमावसारनायजों बुंफबनाय नाथाय खोब सोमोनांथाव होनना बुंनांगोन। बेनिखायनो आं सोमोनांथाव होनना बुंदों जों दिनैसिमहालागै मोनथाम सुक्ति खालामनो हाबाय भारत आरो आसाम सोरखारजों बर'फ्रा गोरोबथा खालामनो हाबाय। नाथाय थामथि बर' गोजोन गोरोबथा जिथु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांबाय बे गोरोबथानि गेजेरजों बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय बर'फोरनि थामोनथा रांखान्थि भाबै जौगानाय सोलोंथाइ भाबै आवगायनाय आरो जोंनि राव आरो हारिमुखौ आरो जोंनि सिनायथिखौ रैखा होनो थाखाय जोंबो मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट जिथु बर' कसारि वेलफेयार थमास काउन्सिल जों बे सुक्तिनि दारै मोननो हाबाय नङा होमबा। मोननायखायनो दिनै बे थामथि बर' गोजोन गोरोबथा दिनै जिहेतु 27 जानुवारि बे 27 जानुवारिखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेसना मेरु भाबैनो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव सानजारि नोगोर बे सिमेन्सापुरनि बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथायनि बे गेस्ट हाउसआव जों बेखौ बे हाबाफारिखौ खुंदों आरो बे हाबाफारियाव जोंजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद जिल्लानि आरो बेजों लोगोसे आइजो अनसाय आफाद XBLT NDPनि गुबुन गुबुन बाहागो गासैबो बाहागोआरि आफादफ्रा जयै फरायसाफोरखौ लानानै जों बे हाबाफारिखौ दिनैआव गाजा गोमजायै खुंदों। जोंनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जाना थांबाय आरो बेयाव जोङो जोंनि बिटिसिनि बायजोनि बे सुक्तियाव फैफानाय जिबिलाक दफाफोर दं मावनो गोनां दिनै जों मावफुंजोबनो हायैयाव जों बेयाव दुखु फोरमायनो गोनां जादों। नांगौ बादियै आसाम सोरखार बा भारत सोरखारा बिटिसिनि बायजोनि बर'फोरखौ नोजोर होआखै होनना बुंनांगोन आरो जिबिलाक माहारियारि आफादफोर दङ जोंनि दैदेनगिरिफोर दङ जोंनि गेदेर गोलाव सुबुंफोर दङ नांगौ बादियै बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि जिबिलाक जेंना बेयाव सुस्रांनायाव नांगौ बादि जों मदद मोनाखै होननानै जों दुखु फोरमायदों। मानो होनना बुङोबा जिहेतु जों मोनसे काउन्सिल मोनबाय बे काउन्सिला बर' कसारि वेलफेयार थमास काउन्सिला दिनै बिनि गामि सोसननाया जाजोबाखै बिनि बियाब दानाय जायाखै बेखौ बिसायख'थिसिम लांनो हायाखै 6 बोसोर बारलांबाय आरो बिनि बादैबो बिनि रां बावजा जिथु बारायनि जाहोनाव बेयाव थानाय जिथु इन्टारिम बडि मोनसे दङ बेयो नांगौ बादियै रायजो राजानि खामानि मावनो हायाखै बे जोंनि थाखाय दुखु नांथाव। बेनिखायनो जों दिनै फोरमायदों बर' कसारि वेलफेयार थमास काउन्सिलनि जेब्ला गामिफोर दं बेखौ सोसनजोबनांगौ थाबैनो सोसनजोबनायनि उनाव बियाब दानानै बेखौ बिसायख'थिसिम लांनांगौ। जिहेतु गिबि खोलोबाव 958 गं गामि सोबाय बर' कसारि वेलफेयार थमास काउन्सिलाव आरो जोङो 161 जन गामिखौ जोङो नैथि खोलोबनि थाखाय जमा होदोंमोन आसाम सोरखार बे दिनैसिम जाना फैयाखै आरो जोंना जेंना थाबाय मोनसे राभा हासङाव रायजो जानाय बर'फोरनि जेंना मोनसे थाबाय बिथांमोना बे राभा हासङाव साउथ कामरुप आरो गवालपारा लोगो नांनानै 300निबो बांसिन गामि दङ बे गामिफ्रा दिनैसिम बर' कसारि वेलफेयार थमास काउन्सिलाव हाबाखै। जोंना बेनिखायनो दाबिया खौसेथि बर' सुबुं आफादनि दाबिया बेनो जे जिहेतु जों आन्दोलनखौ जयै खालामदों गोदोनिफ्रायनो गतिके मोनसे एरेन्जमेन्ट जाबाय पलिटिकेल एरेन्जमेन्ट जाबाय बे एरेन्जमेन्टआव जों बर' हिसाबै गासिबो ज' थाजोबनो साउथ कामरुप आरो गवालपारानि बर'फोरखौबो नैबे बर' कसारि वेलफेयार थमास काउन्सिलाव थाबैनो सोसननानै बियाब दानानै बिसायख'थि खुंनांगौ आरो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जिथु जेंना थाबाय माखासे बिटिसिआव हाबबाय माखासे आद्राया हाबाखै जिबिलाक हाबथावना गामि दं बे हाबनायनि उनाव जिबिलाक हाबथावनाङि गामिफोर दङ बेखौ थाबैनो बर' कसारि वेलफेयार थमास काउन्सिलाव सोसननानै जोंनि बे काउन्सिलखौ आबुङै दाफुंनानै बिनि रां बावजाखौ बारायनानै नांगौ बादि खामानि मावनो हानाय बादि बे काउन्सिलखौ गोख्रों खालामनो हानांगौ होननानै जों भारत सोरकार आसाम सोरकारखौ नोंथांमोननि चेनेलनि दारै जों बे मन्चनिफ्राय दिनै डिमान्ड खालामदों। आरो बेजों लोगोसे गोबांथार दाबि थाबाय 5.2 थाबाय 5.2 मथेबा खोब बर' ओनसोल थानाय बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय बर'फोर बर' गामिफ्राव माखासे जौगाथायनि खामानि मावनांगौमोन आसाम सोरकारा आरो बेखौ नोजोर होनांगौमोन बिटिसि आरो बर' कसारि वेलफेयार बबे जायगायाव मा मावनांगौ काउन्सिला जमा होबाय PKWC दिनैसिम नाथाय 6 बोसोर बारलांबाय बिनि सायाव मोनसेबो आसाम सोरकारा खामानि मावियाव बे मोनसे दुखुनांथाव होननानै जों दिनै दुखु फोरमायदों। आरो बेजों लोगोसे 5.3 दफा मथे जिबिलाक रिजार्भ ओनसोलाव दङ बर' ट्राइबेल मानसिफ्रा जिहेतु 2005 मायथाइनि 13 डिसेम्बरनि सिगाङाव जिखुनु रिजार्भ ओनसोलाव थाथों ट्राइबेल मानसिफ्रा बे मानसिफ्रा हानि मोनथायखौ मोननांगौ बे हानि मोनथायफोरखौ दिनैसिम होजोबनाय जायाखै बिश्वनाथाव होजोबनाय जाबाय सनितपुराव होजोबनाय जायाखै गुबुन गुबुन जिल्लाफ्राव होजोबनाय जायाखै गतिके
जि जिल्लाफ्राव होजोबनाय जायाखैखौ थाबैनो होनो थाखाय जों डिमान्ड खालामो आरो बेजों लोगोसे जोंना मोनसे जेंना थाबाय 5.3 सोलोंथाइनि जेंना गेदेर जेंना बे जोंनि थाखाय बे जिहेतु आसाम सरकारा माखासे फरायसालिफोरखौ मोनसे आयेन बानायना लानाय लानो नागिरदों मोनसे एमेन्डमेन्ट खालामनानै 2018 मायथाइनि आयेनखौ एमेन्डमेन्ट खालामना लाखिदों बे 2018 मायथाइनि एमेन्डमेन्ट आयेनजों जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय बर' मिडियामफ्रा गोलैजोबैखायनो जों बुंदों जिहेतु सुक्तिया 2020 मायथाइयाव जादों किन्तु आयेनखौ बानायदों 2018 मायथाइयाव गतिके जोंना बे दफा मथे दङ 6.3 मथे दङ बिसेस रेहाय होनानैबाबो बिटिसिनि बायजोनि जिबिलाक बर' मिडियामनि फरायसालिफोर दङ बेखौ स्पेसियेल कनसिडारेसन खालामनानै सोरखारिकरण खालामनांगौ बेनिखायनो जों डिमान्ड खालामदों बे डिमान्ड मथे दिनै आसाम सोरखारा बिटिसिनि बायजोनि माखासे फरायसालिफोरखौ लानो नागिरदों लानायाव जोंहाबो मददथि दं आरो काउन्सिला बबे फरायसालिफोरखौ मा राहाजों लानांगौ बेखौ सरकारनो अलरेडि साबमिट होनो नागिरदों नाथाय साबमिट होनायनि उनाव जाहाथे बे मोनसे आयेन जायो बेखौ लानानै जोङो दाख्लै जयेन्ट मनिटरिं कमिटि जादोंमोन जोंहा दिल्लीनि नखर बिफान आसाम सोरखार दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद आरो एनडिपि जुथायै जों बेयाव मोनसे डिमान्ड होदों बे थाबैनो जोङो नैबे 6.3 नि सायाव सोरखारि लेभेलाव सोलोंथाइ मन्थ्रिखौ लाफानानै सोलोंथाइ बिफाननि गासैबो मावथिफोरखौ बिफानारि मावथिफोरखौ लानानै खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादखौ लानानै मोनसे जयेन्ट मिटिं जानानै मोनसे माइनुट बानायनांगौ होननानै जोंहा मोनसे डिमान्ड खालामदों आरो बेखौ दाख्लै एस.एन. चौधुरी जिथु सेक्रेटारि एडुकेसननि बिथाङा बाथ्रा होदोंमोन दिनैसिम जायाखै गतिके बेखौ थाबैनो खुंना होनांगौ होननानै आरो बे सोलोंथाइनि जेंनाखौ बिटिसिनि बायजोनिखौ फोजोबनांगौ होननानै जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय दाबि दैखांदों बेनि बादैबो कार्बि आंलंनि जेंना थाबाय जोंनि हा हुनि जेंना थाबाय आरो 7.1 7.2 थाबाय 6 थाबाय 6.1 थाबाय कार्बि आंलंनि जेंना दिनैसिम हाजोआरि ट्राइबेल मर्यादा मोनाखै ट्राइबेल मर्यादा मोनैखाय गोबां खहा जादों गोबां जेंनायाव गोलैनो गोनां जादों कार्बि आंलं आरो डिमा हासाव रायजो जानाय बर'फ्रा बेखौ थाबैनो मावफुंना होनांगौ आरो 7.1 मथे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बायजोआव जेब्ला बर'फ्रा रायजो जानानै दङ ट्राइबेल मानसिफ्रा बिसोरनि हा हुनि रैखाथिनि थाखाय बिसोरनि हा हुनि रैखाथिखाय मा खालामनांगौ जे मोनसे गोदानै आयेन बानायनांगौ आयेन बानायगोन होनदोंमोन सोरखारा आयेन बानायनो नागिरदों माने बायजोआव थानाय बर'फोर जेब्ला बर' गामि बा ट्राइबेल गामि दङ दरनै दरथाम गामिजों जेब्ला दङ बेखौ जयै थानाय गामिखौ माइक्र' लेभेलाव बेल्ट आरो दरसे गामि बबेबा हारसिङै दङ बेखौ ब्लक बानायनानै बिनि हा हुनि रैखाथि होगोन होननानै आसाम सोरखारा बुंदोंमोन नाथाय दिनैसो आयेन बानायगोन होनबाय थादों दिनै आयेन बानायनायखौ जों नुवाखै मा रोखोमै बानायगोन गतिके बेखौ थाबैनो मावफुंनांगौ होननानै जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय दिनैनि बे सुक्तिनि जिथु दिन गोरोबथानि सान बे गोरोबथानि सानाव जों आसाम सोरखारनिसिम दाबि दैखांदों।